खुलुमबाय दिनै 8 मार्च 2024 शुक्रबार गुवाहाटी पुलिसा गुवाहाटीआव नंखाय डकुमेन्ट्स लानानै एसएससि आनजाद होग्रा सानै एरेस्ट खालामदों। हमजानायफोरा उत्तर प्रदेशनिफ्राय आसामाव आयेननि बेरेखा एसएससि आनजाद इकम टावार बर्जाराव आनजादखौ होनो फैदोंमोन आरो बिसोर सानैबो नंखाय एडमिट कार्ड, आधार कार्ड आरो माखासे गोनां डकुमेन्ट्सफोरखौ बानायनानै आनजादखौ लिरनो नाजादोंमोन। नाथाय गुबुन आनजाद लिरग्राफोरा बिसोरनि सायाव सन्देह जानानै सोंथि खालामनायाव जाथाया सोराङाव फैयो आरो मिथिनाय जायो। उनाव पुलिसा सानैखौबो एरेस्ट खालामदों। हमजानाय सानै दायनिगिरिफोरनि मुंखौ खौराङाव मख'नाय जायाखै। आसाम पुलिसा गुलि गावदों। आसाम पुलिसा तिनसुकियाव सासे सिखावखौ खारखोमानो नागिरनायनि जाहोनाव गुलि गावदों। गुलि गावजानाय सिखावआ गोबां सिखाव खावनाय केसफोराव वान्टेड जाना दंखायोमोन। गुलि गावजानाय सिखावनि मुङा जाबाय मुन्ना शाह। दा बेखौ तिनसुकिया सिभिल हस्पिटालाव फाहामथायगासिनो दङ। मबाइलाव बिसिजों भिडिअ कल रायलायबाय थानाय समावनो फिसाया गावनि जिउखौ फोजोबनांगौ जाबाय। कर्नाटका रायजोनि माइसुराव बिहार रायजोनि सासे खामानि मावनो थाहैनाय सुबुङा गावनि बिसिजों मबाइलाव भिडिअ कल रायलायबाय थानाय समाव आरो थाबायलांबाय थानाय समाव हरखाब फैनाय ट्रेनजों सौदावनानै थैदों। थैनाय बिहारिनि मुङा जाबाय मानु कुमार, 27 बोसोर बैसोनि। मानु कुमारा काब्बालान्डे गामि साखाथिनि रेल लामायाव गावनि बिसिजों भिडिअ कल रायलायबाय थादोंमोन। बे समावनो बे जाथाया जादों। धुबरी जिल्लानि सिङाव थानाय गलागन्ज पुलिसा आयेननि बेरेखा ड्राग्स फालांगिरि खालामग्राफोरनि सायाव अपारेसन खालामनायाव सासे पुलिस कनस्टेबलआ गाग्लोबजानानै जोखोम जादों। जोखोम जानाय पुलिस कनस्टेबलनि मुङा जाबाय हारिदेव बराली। जेब्ला पुलिसफोरा साथाम ड्राग्स फालांगिरिखौ एरेस्ट खालामखांनानै बिसोरनि ड्राग्सखौ अफिसारनि आखायाव होनो नागिरदोंमोन, बे समावनो दायनिगिरिफोरा खोमसिनि खाबु लानानै नानासि खालामनायाव बे जाथाया जादों आरो सानै दायनिगिरिफोरा खारखोमानो हादों। दा बे जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। लाखपति बायद' बिथांखिया गथ' गोनां आइजोफोरनि थाखायल', नाथाय बेखौनो इबिबिएल आरो बिजेपि हानजानि दैदेनगिरिफोर मेम्बारफोरा गासैबो आइजोफोरनो रानना होजोब्बाय। गथ' गैयिनिबो होदों आरो गथ' गोनांनोबो होदों, नाथाय बिथांखियाव गथ' गोनां आइजोफोराल' मोनगोन होननानै लिरदों। बे बाथ्राखौ बुंदों बिक्रम दैमारिया। थिग बेबायदि दा बेनिखायनो आं बुंदों आरो नै मोनसे खोथा, नैबे फर्मनि खोथाखौ आं बुंदों। लाखटकिया मा महिला मा होनदोंमोन माने लाखटकिया बायद' खोनानायाव बेसेबां गोरलै, नाथाय बेनि इन्सट्राक्सना बेसेबां डेन्जार। हिन्जावसा गथ' होननानैसो बेयाव बुंदों। आंनि दाखालिबो बुंदों बेयाव लिरनायानो दोङो आं सासे हिन्जावसा खुदियानि बिमा, हिन्जावसानि बिमा। आंनि फिसाजोखौ आं फरायसालियाव मुं थिसनबाय, फिसाजो गोनाङासो मोनगोन। दा जोंहा इउपिपिएल आरो बिजेपिनि दैदेनगिरिफ्रा मेम्बारफ्रा रानना होजोब्बाय सेल्फ हेल्प ग्रुपनो। गथ' गैयिनिबो होबाय, गथ' हौवासा गोनांनो होबाय, दा साबमिट खालामजोब्बाय। खिन्थु नियाव बुंबाय फैसाखौ होफिननांगोन। जाया नंखाय इन्सट्राक्सनथ' बेयाव सुहि होदों, फैसाखौ होफिननांगोन, आं होफिनगोन होननानै बेयाव लिरनायानो दङ। नै बेथ' आं बुंनाय खुरां नङा। जाया नंखाय रानि लिरनाय दं। आं सिमान जायोदि गोजौआव मुख'नाय खारिया नंखाय फोरमान जायोब्ला सरकारनिफ्राय मोननाय रां थुबिलखौ होफिननो राजि। जाया हिन्जावसा दङ मोनथों, मोननांगोन, सहाय जागोन। हौवासा गोनाङानो जुदि हिन्जावसा होनना थगायबाथ' नैबे नै होफिनखारनांगोन नोङो। सिख्लाफोरालाय बोरै मोननो, होफिन। देनां सरकारनो जिबानिके लेटार फैगोन मार्चनि 15-20 तारिखनि उनाव जायफ्रा नंखाय खोथा बुंनानै फैसा लादोंमोन 10,000 गासै होफिननांगौ होनना निउसाव खब्ला नुजाबासो इसोरखौ होसोदो। दानिया न'आव थांदो बै मेम्बारफोरनियाव, नोंसोर मानो बुजायना होआखै होनना मिथिबाय। बेनिखायनो आङो साबधान जानोसो खावलायदों। जाया नंखायै फैसा बख'नो नाजाबाय थैबाय। आरो नै आं गथ' खांला साब्रैनि बारा, आंहा हौवायाबो खांला, नै सुहि होबाय। होंग्राफोरासो बे फर्मखौ साबमिट खालाम। नियम लिरनाय दोङो नै मिथिबाय। हौवानियाव सों, ओइ गथ' खांगोन ना खांला बाबु बिफा, आं सुहि होनसै होन, नङा होमबा? होमबासो बेयावनो दंखायो फाग्ला। नै ओरैनो आं बुंनाय नङा। सोंहैथां मेम्बारफोरनियाव दै। थिग बाय। बिपिएफ हानजायाव गोरों गोरा गैला नामा?
प्रहलादमोन कास्टमोन दंमोन बिसोरखौ होनो हायोमोन नाथाय पृथ्वी नारायण देव मेसखौ सायख'बाय बेखौसो सायख'बाय गथ'फोरखौसो बिबान जाय केन्डिडेट बानायगासिनो दं होननानै बिना गयारिया बुंदों। प्रहलादमोन दंमोन लेखा गोरों मानसिफोर बेबोथ' बर' फरायसा आफादावनो मावबोनायमोन बेबोथ' सासे गोरों गोरा मानसिमोन हा बेफोरखौ सायख'बानो जायोमोन ना मानो बेलाय माबा बबेनि मेस बियो माने दिनै लिडार गैयिनि थाखाय माबा सोरबा गथ'खौसो केन्डिडेट सायख'गासिनो बिसोरो गोबां माने दुखु मोनथावसो जानानै फैदों जोंनि बर' जाथिनि थाखाय जोंनि बर'आव बेफोरबायदि लिडार गैलामोन नामा माथो बिनि आसे फासे गोबां लेखा गोरोंफोर कास्टममोनखौ नुयो कास्टममोन बेरायफायो फंबाय माने दिनै लिडार गैयिनि थाखाय माबा सोरबा गथ'खौसो केन्डिडेट सायख'गासिनो बिसोरो गोबां माने दुखु मोनथावसो जानानै फैदों जोंनि बर' जाथिनि थाखाय जोंनि बर'आव बेफोरबायदि लिडार गैलामोन नामा माथो बिनि आसे फासे गोबां लेखा गोरोंफोर कास्टममोनखौ नुयो कास्टममोन बेरायफायो फंबाय कास्टमाबोथ' लेखा गोरों सानसे बर' फरायसा आफादनि गोगोम सासे सेन्ट्रेलाव हाबा मावबोनाय मानसि बियो बिनि भइसफोरखौ दाबो गोसोखाङोबा माने खोमोनफ्रानो जाखांलायो जोंना जाथिनि थाखाय खोथा बुंबोनाया होमबा दिनै बेफोरबायदि मानसियानो दंमोन प्रहलादमोन दंमोन लेखा गोरों मानसिफोर बेबोथ' बर' फरायसा आफादावनो मावबोनायमोन बेबोथ' सासे गोरों गोरा मानसिमोन हा बेफोरखौ सायख'बानो जायोमोन ना मानो बेलाय माबा बबेनि मेस बियो एबा गथ' मानसि लेखा गोरों जानो हागौ आरो बेयो ओरैबा ओरैसो जोंजोंनो इउपिपिएलआव थानानै हाग्रामाखौ केस खालामग्रा मानसि बियो जोंजों थाफानानै गासिबो बेनि दायफोरखौ नागिरनानै मा दं मा गैया एला नागिरनानै बेखौ केस होग्राया बेनो होमबा बेफोरबायदिखौ माबोरै केन्डिडेट सायख'खो आंनि थाखायबा माने आं सानो आरो माने बिपिएफआव गैला नामा लिडारानो गासिबो आनज्रायजोब्बाय नामा बेखौसो सानदों आं आरो आब' प्रमिलायाथ' सासे जों जेब्ला क्लास 5-6आव फरायो बियो होमबा आथोबनि लिडारमोन आब'आबोथ' गोबाव माबा जाबोबाय मन्थ्रि जाबोबाय दिनै बेनो फावसैबावबायसो आं माने देरहायैखौ नुखाबाय बेहा रोखा नुखानायखा देरहाखानाय नंला होनानै जेनोबा बेसेबां लासिंसिं दा बेसेरा बेयो एमएलएआवबो जेनबायना आरो दाबो एमपिआव जेनबावबा मान सनमाना सेस जागोन ना बेफोरबायदिखौ नुनानै बियो आब'आ मालाय आनज्रायखाबाय देरहाखानाय नङा आङो बिपिएफआव थाबा होननानै आरो दिनै गोबां लिडारफोर दंबावोमोन गुबुन माथो महर मोखाङानो गैया बेजोंलाय गोबांथ' बिदि एमपि जानो हानाय मानसि दंमोन ना सिगाङावहाय गैयामोन होनबा रिहनमोन दंमोन ना बेफोरबोथ' माबा जाबोनाय मिनिस्टार जाबोनाय बा एमएलएफोर जाबोनाय नङा होमबा बिसोरो होमबा दिनै माने बे नारायण देब मेस होननानैल' बेखौ एसटि हिसाबै सायख'गासिनो दं राजा बानायदों हाग्रामायानो बेखौ राजानि फोलेरनि बंस'नि मानसि होननानै नाथाय आंनि थाखायबा आंनि सिन्ताधाराया बेनो बर' जाथिनि थाखाय खहा जागोन बेखौ जुदि एमपिआव बिथांमोनहा सायख'योबा देरहानायाथ' देरहाखाया ओरैनोबाबो देरहाखाया बे खाथांखा मानो होनबा जोंना इउपिपिएलआ दानि नैबे जोङो जिबायदि बुथ कमिटियाव हिसाब लाजोब्बाय भट लिस्टखौ जों सानजोब्बाय बेखौ जोङो 100% देरहाबाय होननानै जोङो माने फोसावनोबो हाखाबाय जोङो नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर गोजोन्थों एसेनोसै जय बर' हारिनि।